खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय आंनि बे भिडिअ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे आरो खुलुमनायखौ आं जासिनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। अब्ला नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि सोमोन्दै थाम्बनेल्सआव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आं दाख्लै मोनसे रिल्स हगारदोंमोन आरो बे रिल्सआवहाय जायफोर बिथांमोना आर'जनि खावलायनाय दङ बेयाव कमेन्ट खालामनो आं नोंथांमोनखौहाय खावलायदोंमोन। बेयाव नोंथांमोना गोबांथार कमेन्ट खालामबाय। बे कमेन्ट खालामनाय बा आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ आं 25 तारिखआव फोसावनो गोनांमोन, नाथाय माखासे उसुबिदानि जाहोनाव आं फोसावनो हायाखै। अब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आं बे आर'जनि खावलायनाय हाबाफारिनि फोसावनाय भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। अब्ला नोंथांमोना फारियै खोनासंलांदो आरो नायलांनो हासिगोन। अब्ला जों इसोरनि गाहाम बाथ्रा जों बे समावहाय गुसुं सोलोंनि आर'जनि सिगाङावनो जोंहाय जेसायानि 53 बालाबनि 5 सिरियावहाय जोंखौ बुंदों, आन्थाय बेयो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुबजाबाय, जोंनि सान्थिनि लागै बेयो सास्ति होजाबाय आरो बेनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय होनना बुंदों। बै बाइबेल सिरिनि गेजेरजों जों दिनै मा बुजिनो हायो? सोर बेलाय? फोरबो जिसु ख्रिस्ट'आ होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जों दिनै इसोरनि आयेन बारसिनायनि जुनै बेयो जखम खालामजादों, बुजादों होनना बुंदों आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय। जोङो इनाय गाज्रि मावनायनि जुनै बियो बुख्रुब जादों होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रा बेयाव बुंनाय जादों आरो जोंनि सान्थिनि लागै बियो सास्ति होजाबाय होनना बुंदों। जोंखौ बियो सान्ति होनो थाखाय बियो कालबारिनि क्रुसावहाय सास्ति होजादों होनना बुंदों आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय होनना बुंदों। माबेनिफ्राय सोखाजाखो? पापनि बेरामनिफ्राय जिउनि जोबरोङै गोजोननायखौ जों दिनै मोननो हाबाय होनना बुंदों। पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनायमोन, मोदोम हिसाबै थैनायखौ जों मोनखाबाय, आत्मायावबो जोङो थैबायमोन, नाथाय इसोरनि बे अननायजों बेनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि साबुकजों बुजानाय मानजाफोरजों जोङो दिनै सोखाजाबाय होनना बुंदों। अब्ला फैदो जोङो गोबाव खालामालासिनो जोंनि आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ जोङो थांनि। दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौ सोखाजाबाय होनना बुंदों। जोङो गबाय पापनिफ्राय, संसारनि सैनांनायनिफ्राय, जोंनि दुखु जारला गासैनिफ्रायबो बियो जोंखौहाय सोखाबाय होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै इसोरनाव आसा खालामनि, इसोरनाव जोङो भरसा खालामनि। अब्ला जों फैदो गोबाव खालामालासिनो नोंथांमोननि कमेन्टखौ जों थोंजोङै थांगोन आरो इसोरनियाव जोङो बे समाव आर'ज खालामलांबाय थागोन। गिबियावनो दङ प्रिमल बसुमतारी। बिथाङा बेबायदि लिरदों, सार आंनि फिसाला सानै दं। सासे फिसालाया जब एप्लाइ खालामगासिनो जेन' जाफुंनाय बायदि आरो सासेया जाहैबाय फरायगासिनो। अन्नानै इसोरनियाव बिनानै हो, एसेनोसै। अके, थेंक इउ स' माच। अब्ला बे समाव आङो बेबायदि जेनेरेल आर'ज खावलायनायखौ आङो दाहाय खेबसेनो आर'ज खालामगोन। नोंथांमोननि फरायनायनि थाखाय आरो नोंथांमोननि साख्रिनि थाखाय आं खेबसेनो आर'ज खालामगोन। माखासे बेमारनि दङ बेखौ आङो थोंजोङै आर'ज खालामगोन। आं बे समाव खावलायखानाय थाबाय। रंजालि मोसाहारि बिथाङा बेबायदि लिरदों, हेल' आगै, आंनि फिसाजो दिया आरो टिंकेलनि थाखाय आर'ज खालामना होदो। फिसाजो दियाया एबार मेट्रिक परिखा होगोन, बिनि थाखाय। अके, थेंक इउ स' माच। आं दा जोबनाय सिरियाव बे जायफोरानोखि फरायनायनि थाखाय आर'ज खावलायबाय आं खेबसेनो खालामगोन, आं फोरमायखानाय थाबाय। बेनिफ्राय सिमा नार्जारि बिथाङा लिरदों, सार आंनि सेकेन्ड फिसाज्लाया जेदाबाबिल नार्जारि, फाइखाना प्रब्लेम, थार्ड अपारेसन दंबावो GMCH सुपार स्पेसियेलिटि हस्पिटालाव, सार अन्नानै आर'जआव लाफादो। अके, अब्ला जों बे समाव बिथांनि थाखाय जोङो आर'ज खालामनि दै। जेदाबाबिल नार्जारि, थारैनो इसोरा सोखानो हाग्रा, गहोग्रा, बोलोग्रा इसोर। बेनिखायनो जों दिनै बे समाव गथायनि हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा, नों आफाखौ दानो बे समाव हामबाय होनदों। नोंनि गेदेरथार अननायखौ बे समखौ जों मोननो हादों नोंनियाव आर'ज गथायनो थाखाय। दानो बे समाव गथायदों फोरबो आफा। जेदाबाबिल नार्जारि, बिदिनो पायखानानि प्रब्लेम, थार्ड अपारेसन दं होननानै बुङो GMCHआव। बेनिखायनो बेनि गासै ट्रिटमेन्टआव थानानै नोंनि हेफाजाब खालामदों। नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदों। नोंनि गोथार आत्माखौ बिनि जिबनाव नों थानो होदो फोरबो आफा। हालेलुया, हालेलुया फोरबो आफा। बिनि गासै ट्रिटमेन्ट प्रसेसआव नों थानानै दैदेनदो। मोजां डक्टर नों बिनो जगायदो फोरबो आफा। बेनि गासै आत्मायाव नोंनि खोथाखौ बुंदो फोरबो आफा। थाबैनो बियो सोखाजागोन आरो नोंनि गौरब महिमा प्रशंसा खालामनो हानाय बिथांनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो फोरबो आफा। बिथांनि लोरबां देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायबाय फोरबो आफा। थाबैनो बियो सोखाजानायखौ मोनगोन। नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसा बाख्नायनो हानाय बिथांनो नों बोर होदो। हामबायनाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय, आमेन। गोजोनथोंसै। अब्ला बे समाव जों नेक्स्ट थांनि आद्रियास इस्लारि। गोजोननाया जेब्लायबो थाथों
बेखौनो आं नोंथांनिसिम खावलायहरनाय जायोदि आंनि फिसाला क्रिस्ट'फार इस्लारि बियो गवायाव थायो एबा जब मावनानै दं, बिनि थाखाय प्लिज प्रेयार खालामनानै होदो ब्रादार। आरो फिसाजो गिबियाबो बम्बाइआव थायो, फिसाय आरो गथ' सासे लानानै, नामा सुप्रिया इस्लारि। काइन्डलि टु प्रे फर माय डटार एन्ड सन। आमेन। अके, थेंक इउ स' माच। आं दा जोबनाय सिरियावहाय बे आदानि आर'जनि खावलायनायखौ आङो लागोन जाहैबाय बिनि फिसालानि थाखाय आरो बिनि फिसाजो आरो जे बिनि न'खर, बिनि थाखाय आङो दाहाय जोबनाय सिरियाव आं आर'ज खालामगोन। पबिता नार्जारि बिथाङा लिरदों, प्लिज प्रे फर माय फेमिलि एन्ड फाइनेन्सियेल प्रब्लेम। अके, थेंक इउ स' माच। आं बिथांनि थाखाय फाइनेन्सियेल प्रब्लेमनि थाखाय आं आर'ज खालामनि, न'खरनि थाखाय आं आर'ज खालामगोन, दाहाय जोबनायावबो आं आर'ज खालामगोन। हालेलुया गोथां खयस्राफा नों आफाखौ दान बे समाव हामबाय नों प्रभु आफा, जे पबिता नार्जारि बिथाङा दिनै फाइनेन्सियेल प्रब्लेमाव गोलैनानै दं प्रभु आफा। बेनि न'खरखौ नों बेंखांदो प्रभु आफा, नोंनि अनखांदो, नोंनि गोथार आत्माजों बिनि जिउआव नों स्पर्श खालामदो प्रभु आफा। संसाराव थांनानै थानाय थाखाय बेयो मोनसे राहा लामाखौ नों होदो प्रभु। बे जे समस्यायाव जे प्रब्लेमाव बियो गोग्लैना दं, नोंनि गोथार जिउजों गासैखौबो नों सुफुंदो प्रभु आफा। प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोङो गामिनि गासै समस्याफोरखौ नोङो गोजान खालामदो प्रभु आफा। नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरखौ बिनि सायाव नोङो थानो होदो प्रभु आफा। हामबाय नों बे समाव जोंनि आर'जखौ नोङो खोनासंबाय, बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंबाय प्रभु आफा। हामबाय नों बे समाव गुसुं आर'ज सास्ल' बासारा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय, आमेन। गोजोन्थों। थेंक इउ स' माच। रनजिता बसुमतारी, आंनि फिसालानि थाखाय आर'जआव लाफादो सार। संसारनि गियानखौ मोजाङै जेन' सोलोंलांनो हायो आरो इयुनाव सासे इसोरनि मावग्रा जाहैनो हायो, बेनो आंनि खावलायनाय, लोगोसे न'खरनि थाखाय। अके, थेंक इउ स' माच। बेनि थाखाय जोङो दा आर'ज खालामगोन। जोबनाय सिरियाव आं खावलायखानाय थाबाय। बबेनिबा दैमारि, आंनि आब'नि देहानि थाखाय आर'ज खालाम। हस्पिटालाव दङ। आब'नि नामा सनास्रि समफ्रामारि। अके, सनाथि समफ्रामारि, बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनि बे समावहाय। हालेलुया गोथां खयस्राफा नों आफाखौ दान बे समाव हामबाय नों प्रभु आफा। बिसासके जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु आफा। जि सनास्रि समफ्रामारि बे दिनै गोबां समस्या देहानि प्रब्लेमाव सैसोनानै दं प्रभु आफा। बे दिनै मेडिकेलाव एडमिट जानानै दं, ट्रिटमेन्ट लागासिनो दं। बिथांनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदों प्रभु। बिनि देहा सोलेर जिउआव नोङो नोंनि गोथार आत्माजों नों सुफुंदो प्रभु आफा। नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ नों सुफुंदो। बिनि गासै सैनांनाय बेमार आजार गासैखौबो नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो प्रभु आफा। बिनि मोजां डक्टर जगायनानै होदो, मोजां मेडिसिन बिनो जगायनानै होदो प्रभु आफा। थाबैनो बियो सोखा जानायखौ मोनगोन आरो नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसा खालामनो हानाय बेबायदि जिउखौ नों बिनि सायाव होदो। हामबायनो जों बेखौ गुसुं आर'ज सास्ल' बासारा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय, आमेन। गोजोन्थों। थेंक इउ स' माच। आसिया दैमारि बिथाङा लिरदों, आदा आंनि थाखाय आर'ज खालाम। आंहा किडनि स्टन, लिभार प्रब्लेम, गेस, एलार्जि प्रब्लेम जादों। नाम रजिता बसुमतारी, आंनि हासबेन्डआ आथिं मिजौनाय, खर' गिलिर मोननानै हामनो रोङा, बेनि थाखायनो आर'ज खालाम। नामा आसिया दैमारि। अके, अब्ला बे समाव जों मोननो हादों रजिता बसुमतारी बिथाङा किडनि स्टन, लिभार प्रब्लेम, गेस, एलार्जि प्रब्लेम जादों होनना बुंदों। अब्ला बे समाव जों आसिया दैमारि बिथांनि आर'ज खावलायनायखौ जोङो लानि, बे समाव जों इसोरनो गथायनि। हालेलुया गोथां खयस्राफा नोंखौ बे समाव हामबाय नों प्रभु आफा। जि आसिया दैमारि बिथाङा दिनै गोबां समस्या प्रब्लेमाव गोग्लैसोनानै दं प्रभु आफा। बिथांनि जिबनाव नोङो गेदेर हाबा मावदो प्रभु आफा। आरो बिथाङा जि आर'ज खावलायदों प्रभु आफा, जाय बेक्तिनि थाखाय दिनै किडनि स्टन, लिभार प्रब्लेम होननानै बुंदों प्रभु आफा, नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि गासै सैनांनाय देहाफोराव नों स्पर्श खालामदो प्रभु आफा। नोंनि पबित्र आत्मानि गेजेरजों बिनि जिबनाव नोङो सुफुंदो प्रभु आफा, स्पर्श खालामदो प्रभु आफा। नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै सैनांनाय देहाफोराव, अबस्थ' अंगफोराव नों बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो प्रभु आफा। हामबायनो बे समाव जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय, नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु आफा। आरो गावनि थाखाय जि आर'ज गथायदों प्रभु आफा, नोङो नाजावबाय, गासैखौबो नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों बिसोरखौहाय अनखांबाय आरो नोंनि गेदेर बोलोखौ बिसोरनि गेजेराव नुजाहोबाय प्रभु आफा। हामबायनो जों बे गुसुं आर'ज सास्ल' बासारा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय, आमेन। गोजोन्थों। थेंक इउ स' माच। अब्ला बे समाव आं खावलायबावनो लुबैदों, नोंथांमोना बेबायदि बेमारनि थायोब्ला आंनो थोंजोङै मेसेज खालामनानै हर। नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ शेयार खालाम, आं कल खालामगोन। नोंथांमोना लाइभआवहाय आर'ज खालामनानै आं हरगोन। बे समाव खावलायनाय थाबाय, थेंक इउ। अब्ला बे समाव जों लाबावनि जेनि दैमारि, आदा आंनि न'खरनि गासै थाखायबो आर'ज खालाम। जोंहा न'खराव सम सम गोबां समस्या फैबाय थायो, बेनि थाखाय आर'ज खालाम। अके, थेंक इउ स' माच। दा जोबनाय सिरियाव आं बे न'खरनि थाखाय आं आर'ज खालामगोन। गोजोननाय थाबाय। अब्ला बे समाव जों लाबावनि महिमा दैमारि बिथाङा लिरदों, जोंनि फेमिलिनि थाखाय आर'ज खालामदो। जोङो गथ'फोर सानै आरो जों बिमा बिफा, जों इसोरखौ जेब्लायबो गिनो रोङो आरो इसोरनि हामजानाय बादि मावनो, न'खरखौ मोजाङै दैदेननो
लोगोसे इसोरा जोंनो गियान होयो गासै जेंनाखौ इसोरा लामा दिन्थियो येस बिराद मोजां बाथ्रा बेयाव लिरदों नङा होमबा जेन इसोरा जोंनि न'खरखौ दैदेननाय बायदि आरो जोंनो इसोरा जेन गियान होयो गासै जेंनाखौ इसोरा लामा दिन्थिनाय बायदि येस इसोरनियाव जि आसा जि भरसा खालामनाय बेयो बिराद मोजां दा जोबनाय सिरियाव आङो बिथांनि थाखायबो आर'ज खालामगोन अब्ला बे समाव जों लाबावनि अहिला नार्जारि बिथाङा लिरदों आंनि फिसाला आरो आंनि थाखाय आर'ज खालाम ब्रादार अहिला नार्जारि गोदोनायाव टनसिल जादों आरो आंनि फिसाला इस्माइल नार्जारिया लोमजाना दं ओंखाम जानो हाया खर' सायो उदैया सायो गोबायो बिनि थाखाय आर'ज खालामनानै होदो अके अहिलानि थाखाय बे समाव जों आर'ज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां उनखौ इसोर आफा बे समाव नोंखौ हामबायनो बदों प्रभुपा जि अहिला नार्जारि बे दिनै नोंनियाव गोसो बायनायजों फैदों प्रभुपा बिनि जि गोदोनायाव जि टनसिल प्रभुपा नों बेखौ नोंनि गोथार आगदा आखाइजों नों स्पर्श खालामदो प्रभुपा नोंनि गोथार जिउजों नों बेखौ सुफुंदो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो प्रभुपा बेनि सैनांनाय अखुस्थ देहा सोलेर अंगफोराव नोंनि गोथार आगदा आखाइजों नों स्पर्श खालामदो प्रभुपा आरो बेनि गासै सैनांनाय बेमारखौ नों सोखादो प्रभुपा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बेनि गासै सैनांनाय बेमारखौ जों खारनो थाखाय बिथोनो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि अखुस्थ अंगआव नों स्पर्श खालामदो आरो बेनि सोखा जानायखौ होदो प्रभुपा बिसासके बे समाव गथायबोदों बिनि जि फिसाला इस्माइल प्रभुपा बिदिनो लोमजानायजों भुगिनांनानै दं बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेराव नांगौ जानाय सक्तिखौ नोङो सुफुंदो प्रभुपा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बेखौ नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो प्रभुपा नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोंनि गेदेर महिमाखौ बेनि गेजेराव नोङो दिन्थिदो हामबायनोबो समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अर्पना मेच आंनि थाखायबो प्रे खालामना होदो आमेन अके जागोन दा जोबनाय सिरियाव जों आर'ज खालामगोन जेसमि बसुमतारी आंनि फेमिलिनि थाखाय आर'ज लाफा आरो आंनि आइयाबो दा लोमजागासिनो बिनि थाखाय अके जासमि बसुमतारी बिथांनि बिमा जे लोमजादों बिनि थाखाय जों आर'ज खालामगोन जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंखौ इसोराफा बे समाव नोंखौ हामबाय होनदों आरो जों गथायबावदों प्रभुपा जि जेसमि बसुमतारी बे दिनैहाय गावनि न'खरनि थाखाय आर'ज गथायदों आरो जे गावनि बिमा बियो लोमजानायाव भुगिलांनानै दं होननानै बुंदों प्रभुपा बेनिखायनो बिनि लोमजानाय देहाखौ सैसोनाय देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदों प्रभुपा बेनि गासै सैनांनाय आरो अखुस्थ देहाफोराव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो सुफुंदो पबित्र आत्मानि गोहोखौ बिनि सायाव नों थानो होदो प्रभुपा गासै लोमजानाय सैनांनाय देहानिफ्राय बियो बारग'नो हागोन जों फोथायदों प्रभुपा बिनि ट्रिटमेन्टनि सायाव थानानै हेफाजाब खालामदो प्रभुपा आरो बिनि न'खरजों थानानै हेफाजाब खालामदो आरो दैदेनदो हामबायनाय जों बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन संगिना बसुमतारी आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम आरो आंनि फिसायनि थाखाय आर'ज खालाम जेन' जानाय लोंनायनिफ्राय गोजानाव थानो हायो आरो आंनि फिसालानि थाखायबो आर'ज अके थेंक इउ स' माच जों दा जोबनाय फारसेया जों आर'ज खालामगोन इन्दिरा बसुमतारी आंनि फिसालानि थाखाय आरो न'खरनि थाखाय आर'ज खालामनानै हो मोजाङै मोजां जिउ खुंलांनो हानाय बायदि इसोरनि बोरजों अके जागोन थेंक इउ सुनिता बरगयारी दादा आंनि थाखायबो आर'ज खालाम आं थाब लोमजाबाय थायो आंनि फंबाय दानसोरां बरगयारी एबार मेट्रिक आनजाद होगोन जेन' मोजां पारसेन्ट मोननो हायो आरो बेना सिनस्रियाबो रुवायबाय थायो दादा प्लिज दादा आर'ज खालामना हो अके थेंक इउ अब्ला बे समाव सुनिता बरगयारी बिनानावनि थाखाय जोङो आर'ज खालामनो बेयो थाब लोमजाबाय थायो होनना मोनदों आरो बेनि जे फंबाय बेयो मेट्रिक आनजाद होगोन आरो सिनस्रियाबो रुवायबाय थायो बेनि थाखाय जों आर'ज खालामनि दै हालेलुया गोथां उनखौ इसोराफा नों आफाखौ दान बे समाव हामबाय होनदों जि बिनानाव सुनिता बरगयारी बिथांनि थाखाय जोङो आर'ज गथायदों प्रभुपा बेनि देहायाव नांगौ जानाय गासै सक्तिफोरखौ नोङो होफ्लायदो प्रभुपा बियो थाब लोमजाबाय थायो होननानै बुंदों बेनिखायनो बिनि देहायाव नांगौ जानाय गासै गोनांथिफोरखौ नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो सुफुंदो प्रभुपा बिनि थांनानै थानाय समाव बिनि आत्मायाव बिनि जिबनाव नोङो बोलो होदो प्रभुपा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालाम आरो बे समाव गथायबोदों प्रभुपा जे बिनि फंबाय जे दानसोरां प्रभुपा बे दिनैहाय मेट्रिक आनजाद होगोन बेनिखायनो बिनि गासै फरायनाय जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो मोजां फरायनानै गोसोआव लानानै गोहो आरो सक्तिखौ होदो प्रभुपा मोजां लिरनो हागोन मोजां उथ्रिसार जानो हागोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय बे गावखौ सायख' होनो हानाय बायदि नों बेनो बोर होदो प्रभुपा आरो जे बिनि जि सिंस्रि रुवायनाय देहा प्रभुपा बेखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा बेनि अखुस्थ देहानि अंगनि बाहागोआव नोंनि गोथार आत्माजों बेखौ नों स्पर्श खालामदो प्रभुपा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सिंस्रियाव नों बिलिरदो आरो बेनि गासै सैनांनायखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो प्रभुपा हामबायनाय जों बेखौ सों आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अर्पना दैमारि आंनि फिसाला 16 इयार्स रानिं क्लास 9 एग्जाम जोबाखै बिनि थाखायबो आर'ज खालाम फंबाय
खालामबाय आरो बिनि आगान सुरनाय बिनि गियान सोलोंनाय मानिग्रा बायद्धता गुरै जानो थाखाय आर'ज खालामफंबाय एसेनोसै अके थेंक इउ स माच जोबनाय फारसे बिथांनि आर'जनि खावलायनायखौ जों दा लागोन जाहैबाय अब्ला बे समाव जों लाबावनि जुनालि दैमारि बिथाङा लिरदों जाहैबाय आंनि आरो आंनि फिसालाफोरनि थाखाय फंबायनिसिम आर'ज खावलायनाय लोमजानाय केस होनना बुङो लोमजानाय बेफोरनि मुलि जाबाबो हामनो रोङा नामा जाहैबाय जुनालि दैमारि आरो भारत दैमारि अके उदालगुरि थान अके थेंक इउ स माच बे समाव जों आर'ज खालामनि हालेले गोथांखौ सिराफा नाबागोदान बे समाव हामबाय नों फोरबाफा जे आब' जुनालि दैमारि आरो भारत दैमारिनि थाखाय जि आर'ज गथायदों फोरबाफा बिसोरनि जि लोमजाबाय थानाय देहा लोमजानानै दिनै मुलि जाबाबो हामनो रोङिखाय जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा मानोना संसाराव गासैखौबो हायि गैया फोरबाफा नोङो थैनाय लाजारखौ नोङो फोथांफिनदोंखाय जोंनियाव गथायदों फोरबाफा जोंनि बायग्लिनाय देहाफोरखौ जोंनियाव लाबोदों नों लुखांफिनग्राखाय फोरबाफा दानि बे समाव नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा जि जुनालि आरो भारत फोरबाफा बिथांमोननि देहायाव नांगौ जानाय देहानि सक्तिखौ नोङो होदो फोरबाफा बेनि सैसोनाय देहा अंगफोराव नोङो पबित्र आत्माजों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो बिलिरनानै होदो फोरबाफा बिसोरनि गासै लोमजानायफ्रा दानिफ्रायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिसोरो गोजान जागोन आरो फैबाय थानाय समाव मोजां देहाजों नोंखौ बाख्नायनो हागोन नोंनि गौरब आरो नोंनि महिमानि थाखाय गावखौ बाहायनो हागोन बेबायदि बोरखौ होदो हामबायनो जों बे गुसुं आरो सास्ल' बासाया ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स माच अब्ला बे समाव जोङो थांबावनि स्टिफेन नार्जारि बिथाङा लिरदों आदा आंनि थाखायबो बिना हो जेन मोजां राहा लामा मोननो हानाय बायदि आरो मोजां न'खर दालांनो हानाय बायदि नोंनि बिनायनि गेजेरजों इसोर आफाया खोनासंनानै सुफुंना होनाय बायदि आमेन अके थेंक इउ स माच जोबनाय फारसे जों आर'ज खालामगोन प्रे फर माय हाजबेन्ड मिखिला गयारि बिथाङा लिरदों जागोन दा जोबनाय सिरियाव जों आर'ज खालामगोन सपना नार्जारि आंनि थाखाय आर'ज खालाम राइट साइडजों उदै सायाव अके जाजोबनाय फारसे जों आर'ज खालामो दै निलिमा बसुमतारी गोजोन्थों फंबाय आंनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामनो एनजाइटि डिप्रेसननि मुलि जाबाय थानाङो अके इसोर हाय जेबो गैया नों फोथायनांगोन गोसोआव नों इसोरनो गावखौहाय गथायनांगोन अब्ला गासैबो नोंनि जि मेंनायफोर नोंनि जि डिप्रेसनफोर बे गासैबो गोजान जागोन आरोना हालेले गोथांखौ इसोरा दानि बे समाव गथायबोदों फोरबाफा जि निलिमा बसुमतारी बे दिनै नोंनि आथिं गुदियाव फैदों फोरबाफा नोंखौ फोथायदों आसा खालामदों बरसा खालामदों संसारनि गासै हायिफोरखौ नों हाग्राखाय फोरबाफा बे दिनै संसाराव मेंदों फोरबाफा बेनि जे एनजाइटि बेनि जे डिप्रेसन नोङो बेखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बेनि जिबनाव नों सुफुंदो फोरबा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों खोथा बुंदो फोरबाफा पबित्र आत्मानि गोहोखौ बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबाफा बेनि मेलेमाव थानानै बेनि देहायाव थानानै बेनि साननाय हनायाव थानानै नोंनि गेदेर बोलोखौ बेनो नों दिन्थिदो फोरबाफा बे दिनैनिफ्राय दानिफ्राय आरो बे समनिफ्रायनो बेनि जे एनजाइटि फोरबाफा बेनि जे डिप्रेसन नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स माच बे समाव जों लाबावनि बर' सोमखोर आंनि फिसालानि मुं पेनुवेल दैमारिया जानो गोनां बेमार आजारफोरनिफ्राय गोजानाव दोनै इसोरा अके मोजाङै फरायलांनो हानाय बायदि आफा इसोरनियाव आर'ज बिना होदो गड ब्लेस इउ ब्रादार अके थेंक इउ स माच दा जोबनाय सिरियावहाय जोङो आर'ज खालामगोन जे पेनुवेल दैमारि बिथांनि थाखाय जेरिला बसुमतारी बिथाङा लिरदों आंनि थाखायबो आर'जआव गोसोखांबादो इसोरा आंनि खामानि मावनायाव बोर होनाय बायदि आरो आंनि हासबेन्डनि गल ब्लाडाराव स्टन जादों इसोरा सोखाथोंसै अके गल ब्लाडाराव स्टन जादों बिथांनि थाखाय जों आर'ज खालामो हालेले गोथांखौ इसोराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनदों जे जेरिला बसुमतारी बिथांनि जि हासबेन्ड गल ब्लाडाराव स्टन जादों अन्थाइ जादों होनना बुंदों फोरबाफा बेनिखायनो बिनि गासै बे अखुस्थ देहानि अंगखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि बे अखुस्थ अंगआव नों स्पर्श खालामदो फोरबाफा नोंनि गोथार आत्माजों बेखौ नों सुफुंदो आरो बेनि गासै सै नांनायफोरनिफ्राय नों गोजान खालामदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बेखौ नों दैदेनदो नोंनि अननायखौ बेनि सायाव दोनदो आरो बेनि गासै बे सै नांनाय दुखुनि सम फोरबाफा गासैखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदो नों अनखांदो आरो बासायदो बेनि गासै बिदि बेमार गासैबो थाबैनो बे सिखा जानायखौ मोननो हागोन नोंनियाव फोथायदों नोंनियाव आसा खालामदो आरो नोंनियावनो भरसा खालामदों फोरबाफा हामबायनाय जों बे गुसुं आरो सास्ल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स माच निरिसा नार्जारि बिथाङा लिरदों अननानै आंनि फिसा सानैनि थाखायबो आर'ज खालाम आगै प्रिस्टियन नार्जारि आरो क्लिन्टन नार्जारि
फरिखा जागासिनो दं अन्नानै आर'ज खालामदो अके जागोन दा आर'ज खालामगोन। क्लिनिटि बसुमतारी आंनि थाखायबो आर'ज बिना हो मानोना आं गोबां बेमारजों अके जाजोबनाय सिरियाव आर'ज खालामगोन। जसना नार्जारी बिथाङा लिरदों इसोरा बाख्नायजाथों अन्नानै आंनि फिसा सानैनि फरायनाय दङ बिसोरनि थाखाय आर'ज खालामनानै हो मानोना बिसोर इसोरखौ हामबाय होनो रोङा अके जागोन। मेरि बर' बिथाङा लिरदों आदा आंनि बिनानै हो अन्नानै अके जागोन दे आर'ज खालामगोन। अर्फा नार्जारी आंनि लाइफआव गोबां प्रब्लेम दं बेनि थाखाय आरो आंनि बिजनेसनि थाखाय अके जागोन दा जों आर'ज खालामगोन। महेन्द्र बसुमतारी बिथाङा लिरदों अन्नानै आंनि माखासे आर'जनि गोनांथि जादों बे जाबाय आं दा फोरबोनि अननायजों फरेस्ट गावबुरा बिबान मोनदों नाथाय आंनि सायाव इलेक्सनखौ लानानै नारसिननाय दं अके इलेक्सना जोंहा जानानै थांबाय जानो हागौ इसोरा नोंनि जिबनाव जेबो समयसा गैयालासिनो बेखौ बाबेन लांहोबाय आं दाख्लै नोंथांनि कमेन्टखौ नुनानै आङो गोसोजों आं आर'ज खालामखादों इसोरा मोजाङै दैदेनदों होनना आं फोथायदों। बे समाव नबदि बसुमतारी बिथाङा लिरदों प्लिज प्रे फर अनिता बरगयारी टु गेट गुड हेल्थ अके थेंक इउ स' माच आरो बिथाङा मोनसे न' लुनो थांगासिनो दं बिनिखौ मोजाङै लुखांनो हानाय बायदि बिनि थाखायबो आर'ज गथायदों आरोना जों दा आर'ज खालामगोन। दैदेन मुसाहारि बिथाङा लिरदों आंनि जिउनि थाखाय आरो न'खरनि थाखाय बिनानै होदो आदा इसोरा नोंखौ अरायबो बोर होदों अके आमेन इसोरा बाख्नाय जादों थेंक इउ स' माच जों दा आर'ज खालामगोन। आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालामदो जाहाथे आफा इसोरा जोंनि न'खरखौ आरो बयनिबो सायाव अनखांनाय बायदि आमेन अके अनिल बसुमतारी बिथाङा बेबायदि लिरदों। बिबास इ नार्जिनारि बिथाङा लिरदों आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालामनानै आरो आंना आइ आफा सरलपारायाव थायो जेन बिसोरबो मोजाङै थानो हायो इसोरनि मुङै आमेन अके आमेन थेंक इउ स' माच। स्रां मुसाहारि बिथाङा लिरदों आदा आंनाबो मोनसे आर'ज खावलायहरनाय थाबाय आं बाइक एक्सिडेन्ट जाना आंनि लेफ्ट आथिंनि एंगोलाव प्रब्लेम जादों माने आं गाहायबाय थानाय जायो आदा बेनि थाखायनो आदा इसोरनियाव आर'ज खालाम आदा अके स्रां मुसाहारि बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनो जि बे बाइक एक्सिडेन्ट जानानै बिनि एंगेलावहाय दुखु मोननाय दं बियो दाबो सोखा जानायखौ मोनाखै आरो बे गाहायबाय थायो होनना बुंदों बिथांनि थाखाय जोङो आर'ज खालामनि दै। हालेले गोथांखौ इसोराफा नों आफाखौ बे समाव हामबाय होनबावदों जि स्रां मुसाहारि बे दिनै नोंनियाव आर'ज गथायदों गावनि गोसो बायनायजों नोंनियाव फैदों फोरबोआफा बे जि बाइक एक्सिडेन्ट जानानै बिनि आथिङाव जि प्रब्लेम जानानै दङ बिनि एंगेलाव फोरबोआफा जि बि गाहायबाय थायो होनना बुंदों फोरबोआफा बिनो रिपिट जाफिननो हानाय गोहोखौ सक्तिखौ बिनि देहा आरो सोलेराव दं होफिनदो फोरबोआफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिदि सैनांनाय जे अंग फोरबोआफा उखुस्त अंग नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिबनाव नों सुफुंदो फोरबोआफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबोआफा नोंनि गोथार जिउजों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय अंगनि बाहागोआव नों बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबोआ दानिफ्राय दिनैनिफ्राय बिनि गासै सैनांनायनिफ्राय गोजान जागोन फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जों खारनो थाखाय बिथोन होदों फोरबोआफा हामबायनो जों बे गुसुं आर'ज सास्ल' बासायग्रा ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच। अनजुलुस नार्जारी आदा आंनि खावलायनाया अन्नानै आंनि बिफा रबेन नार्जारी जौ लोंनाया दिनैसिम नागारनो रोंला बेनिखायनो नों आदाखौ जोंनि आफा इसोरनि आर'ज खावलायनाय थाबाय अके थेंक इउ स' माच दा आर'ज खालामगोन जोंहा गोबां दंबावो कमेन्टखौ थाब थाब फरायनाय आं जोबनायाव कन्टिनिउ आर'ज खालामनो होनना आं सानदों बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं फरायथिना होनो सानबाय। निरु बर' बिथाङा लिरदों ब्रादार अन्नानै आंनि थाखायबो आर'ज खालाम आंहा गुजुनायाव थै फैग्रा जादों इसोरा सोखाय आमेन अके जागोन आर'ज खालामगोन। सम्फालि बसुमतारी बिथाङा लिरदों आगै सना आंनि न'नि संसारनि थाखै माबोरै गसंथानो हौवायाबो जेबो मावनानै जानो गोसो जाया आरो बुंबाबो दाय जायो आरो आंहाबो गल ब्लादाराव 18 mm जाबायमोन डक्टरनिसिम थांफिननो हायाखैसै आंनि बे जिउआव राहा गोथे जानाय अन्नानै आगै आफा इसोरनियाव गथायफादो आरो गन्थंनि साइनिसाबो फारसे होथेजोब्बाय एसेनोसै आफा इसोरा बाख्नाय जाथों आमेन अके आमेन थेंक इउ स' माच बे समाव जों आर'ज गथायनि सम्पालि बसुमतारी बिथाङा दिनै गल ब्लादारावहाय अन्थाइ जादों होनना बुंदों 18 mm बिथांनि थाखाय जों आर'ज खालामगोन आरो बिथांनि न'खरनि थांनानै थानायनि थाखाय जों आर'ज खालामगोन दै। हालेले गोथां आरो गोथां अंखौ इसोराफा दानो बे समाव गथायदों फोरबोआफा गोबां दुखुनि बाथ्रा जों खोनानो मोनदों जि सम्पालि बसुमतारी फोरबोआफा बिनि देहायाव दिनै 18 mm गल ब्लादाराव बिदि अन्थाइ जादों बेनिखायनो गासै बिनि सैनांनाय अंगफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोआफा नोंनि गोथार जिउजों नों बेखौ स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि गासै देहाफोराव नों सुफुंदो फोरबोआफा गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगआव नों स्पर्श खालामदो नोङो दांदो फोरबोआफा बिनि गासै सैनांनायफ्रा दिनैनिफ्राय दानिफ्राय गोजान जागोन फोरबोआफा थाबैनो बि सोखा जानायखौ मोन
मोननो हागोन जों नोंनियाव गथायदों प्रभु बापा बिनि गासै समयसाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बापा बिथांनि बिसाय प्रभु बापा बिदिनो गोबां संसारनि खामानियाव बे दिनै खामानि मावनो बायो प्रभु बापा बिनिखायनो बिनि गोसोफोरखौ नों गुरै खालामनानै होदो प्रभु बापा खामानि मावनो गोसो जानाय प्रभु बापा बिनि जिबनाव नों लुखांनानै होदो प्रभु बापा बिनि आत्मायाव नों खोथा बुंदो प्रभु बापा बिनि देहाफोरखौ नोङो फोजाखांदो संसाराव थांनानै थानाय समाव बिसोर मोजां न'खर अनलायनानै न'खर सोलिलांनो हानाय बायदि बिथांजों लोगोसे थानो होदो प्रभु बापा आरो जे गन्थं जे चाइनिस फारसे होथेबाय थादों होनना बुंदों बिनि सायावबो नों थानानै हेफाजाब खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगआव नों स्पर्श खालामदो आरो बिनि नों सोखा जानायखौ होदो हामबायनाय जों बे गुसुं आरज सास्त्र बासेरा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अब्ला बे समाव जोङो आरो लाबावनि हिरा दैमारि बिथाङा लिरदों आंनि फिसाजो आरो फिसाज्लानि फरायनायनि थाखायबो आर'जाव गोसोखां फादो ब्रादार अके थेंक इउ स' माच दाहाय जों आर'ज खालामगोन सिलिपा बसुमतारी आंनि थाखाय प्रे खालाम ब्रादार अके थेंक इउ स' माच बे समाव जों लाबावनि रितुल नार्जारी बिथाङा गावनि बिसिनि थाखाय आर'ज खालामदों मिस मनिका बि नार्जारी प्लिज प्रे खालामना होदो आंनि हिन्जावनि थाखाय बेमारजों भुगिना दङ हापानि बेमारजों खस्थ'आव भुगिनानै दं जिसुनियाव बिना होदो आमेन अके आमेन अब्ला बे समाव जों आर'ज खालामनि जे रितुल नार्जारीनि जि बिसि मनिका नार्जारी बिथांनि थाखाय जों आर'ज खालामगोन हापानि बेमारजों बियो भुगिनानै दं होनना बुंदों जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंख इसोरा फादर आफाखौ दानि बे समाव हामबायनो बावदों प्रभु बापा जि ब्रादार रितुल नार्जारी प्रभु बापा बे दिनैहाय गावनि बिसि जे मनिका नार्जारीनि थाखाय आर'ज खावलायदों प्रभु बापा बे दिनै हापानि बेमारजों भुगिनानै दं होननानै बुंदों प्रभु बापा बेनिखायनो बिनि जे सैनांनाय अंग बिनि देहानि गासैखौबो जोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बेखौ नाजावदों नों गोथार खालामदों नोंनि गोथार जिउजों बिनि आत्मायाव नों खोथा बुंदों प्रभु बापा नोंनि गोथार जिउजों बिनि गासै देहा जिबनखौ नों स्पर्श खालामदों पबित्र आत्मानि गोहोखौ बिनि सायावनो थानो होदों प्रभु बापा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंग नोङो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो प्रभु बापा दानिफ्रायनो बिनि गासै सैनांनायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गोजान जागोन जों नोंखौ हामबायनायजों गथायदों प्रभु बापा हामबायनायजों बेखौ सोंहारा सास्ल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच रुमबां नार्जारी बिथाङा लिरदों आंनि न'खरनि थाखायबो लाफा दादा आंनि फिसा टुइन्स दं मोजां फरायलांनो हानाय बायदि जेन' अराय इसोरनि बोरजों दैदेनलांजायो इसोरनि हाबा मावग्रा जायो दादा आंनि फिसा सानैयाबो फ्रेमिं नार्जारी एन्ड जेक नार्जारी प्लिज दादा जेब्लायबो प्रे खालाम नों अब्लानो आंनि फिसा सानैखौ गोसोखांना दादा प्लिज अके जागोन थेंक इउ स' माच रुमबां नार्जारी बिथांनि सानै टुइन्स गथ'फोरनि थाखाय आं दा जोबनायावहाय आर'ज खालामगोन निजोम बसुमतारी बिथाङा लिरदों आदा आंनि थाखायबो आर'ज खालाम आंनि नामा निजोम बसुमतारी आं बे संसाराव गसंथानो हाया जाबाय लोगोफोरजों थाफालानो गाज्रि खामानि मावनो लुबैयो लोगोफोरा जे मावो बेखौनो आंबो मावनो लुबैयो आंनि गोसोआ हमथानो सानो नाथाय आं हमथानो हाया बेनि थाखाय आर'ज खालाम दादा जेन' आं गासैबो गाज्रियाव गसंथानो हानाय बायदि अके थेंक इउ स' माच निजोम बसुमतारी बिनानावखौ आं बे समाव बुंनो लुबैदों दिनै संसाराव जों जेब्ला नायो नङा होमबा संसारनि समायनाया मेगननि थाखाय आरो गोसोखौ गोजोन होनो थाखायल' होनना बुंदों बेनिखायनो जों जेब्ला मोनसे खामानि मावनो हास्थायोब्ला जों बेखौ बे गाज्रि खामानि मावनाया आंनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय आंनि मेगननि लुबैनायखौ सुफुंनो थाखायल' होननानै सानो बेनिखायनो जों आत्मानि गोजोननायखौ आत्मानि लुबैनायखौ जों नागिरनि इसोरनियाव जोङो थानि आरोना अब्लानो नोंनि गासैबो समस्याया गोजान जागोन अब्लाबो दा जोबनाय फारसे जों आर'ज खालामगोन दै एलिन हाज'वारि बिथाङा लिरदों गोजोन्थों आंनि सानै फिसालानि थाखाय आर'ज खावलायनाय अके जागोन कमलि बसुमतारी बिथाङा लिरहरदों आगै आंहा गल्ड स्टन अपारेसन जानो गोनां दं अन्नानै प्रे खालामना खावलायहरनाय जाबाय अके कमलि बसुमतारी बिथांहा गल्ड ब्लाडाराव स्टन जादों होनना बुंदों बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनाय बे समावहाय हालेलुया गोथां इसोराफा दानो बे समाव गथायहरदों जि कमलि बसुमतारी बे गल्ड ब्लाडाराव जि स्टन जादों प्रभुपा आरो बे जि अपारेसन खालामनो थांगासिनो दं बिनि गासै प्रसेसआव थानानै हेफाजाब खालामदों प्रभुपा थाबैनो बे साक्सेस जानो हायो थाबैनो बे सोखा जानायखौ मोननो हायो फैबाय थानाय समाव नोंखौ जेब्लायबो मोजां देहा लानानै मोजां गोसो लानानै नोंखौ बाख्नायनो हानाय बायदि मोजां डक्टर जागायदो प्रभुपा बिनि गोसोनि बोलोखौ होदो साहसखौ होदो प्रभुपा नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिनि जिबन बिनि गासै अपारेसन आरो बिनि सोखा जानाय जों नोंनि आथिङावनो भरसा खालामबाय हामबायनो जों बेखौ सों आरो सास्ल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच जों फरायबावनि उमिया बसुमतारी बिथाङा लिरदों जाहैबाय आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम आदा मानो होनब्ला आंनि न'खरा इसोरखौ सिनाय मोनै न'खर अके आंनि हौवा बिहाव बिखुनजोआबो
जेन फोरबो जिसुखौ नाजावनो हायो आरो आंहा सासे 7 बोसोरनि फिसाजो दं बेनि फरायनाय आरो बिनि जिउनि थाखाय इसोरनियाव गथायनानै हो आदा अके जागोन थेंक इउ स' माच दा जों जोबनाय फारसे जों आर'ज खालामगोन रुनजिला बरगयारि बिथाङा लिरदों आंनि नखरनि थाखायबो आर'ज खालाम आदा जाहाथे आंनि नखराबो गोजोननाय फैयो आंहा नखराव गोबां दुखु जेंनाफोर दं आदा आंनि फिसायनि थाखायबो आर'ज खालामनानै हो बियो गोबां जौ लोङो जाहाथे बियो गोसो सोलायनो हायो आरो आंनि फिसाफोर सानै दं बिसोरनि थाखायबो आर'जआव लाफा जाहाथे मोजाङै फरायलांनो हायो आरो मोजां लामाजों आगान सुरलांनो हानाय बायदि अके जागोन जों दा जोबनायाव आर'ज खालामगोन जोंहा समा गोबाव जाबाय आं थाब फोजोबनो सेस्था खालामसै बानिकान्त बसुमतारी बिथाङा लिरदों जिसुआ बाख्नायजाथों ब्रादार अके थेंक इउ आंनि नखरनि बिमा बिफा बोराय बुरैथार जाबाय बिसोरनि देहायाव जिथुनाखि बेमार आजार सानाय सुनाय जानायफोरनिफ्राय मोजां मोननाय बायदि आरो आंनि बिसि फिसाजो साथामनि फरायनाय लिरनायफोरनि आरो मोजां गोसो मोजां साननाय हनायजों गासै खैदां खैफोदनिफ्राय दैदेनफ्ल' जाबोनाय बायदि अके बेनि थाखाय आर'ज खावलायहरनाय जाबाय आमेन अके आमेन थेंक इउ स' माच जों दा जोबनाय फारसे आर'ज खालामगोन सुमिता बसुमतारी बिथाङा लिरदों ब्रादार आंनि थाखायबो आर'ज खालाम हासुदै गरम जाबाय थादों मुलि जाबाबो मोजां मोनाखै जाहाथे इसोरा सोखायो बेनि थाखाय समाव जों आर'ज खालामनि सुमिता बसुमतारी बिथांनि थाखाय हालेलुया गोथां उनखौ इसोरा फातान बे समाव गथायदों जे सुमिता बसुमतारी फोरबोआ बिथांनि जिबनखौ जोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोआ बे दिनै नोंखौ फोथायदों नोंनियाव आसा खालामदों आरो बरसानि गेजेरजों फैदों फोरबोआ बे जे हासुदै गरम जाबाय थादों होनना बुंदों बेनि गासै देहाखौ नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनावनो सुफुंदों हामबायनो बे समावहाय नोंनि गोथार जिउजों बेजोंनो लोगोसे थाबाय आरो बेनि गासै थैनांनाय देहानि बेराम समस्या प्रब्लेमफोरखौ जों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो खारनो थाखाय बिथोन होदों फोरबोनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव सुफुंबाय बेनि थाखायनो गुना हामबायनो बे गुसुं आरो सास्ल' बासारा ख्रिस्टखौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच नेरसोन नार्जारि अननानै आंनि मोजां देहा आरो बिजनेस ग्र' जानायनि थाखाय आर'ज खालामनानै होदो अके जागोन जेनि बिथाङा लिरदों आंनि थाखायबो आर'ज खालामदो दादा गोबां दुखु दाहायाव दङ इसोरखौ आं फोथायना थायो सानसे आंनि प्रब्लेमखौ इसोरा सल्भ खालामनानै होगोन होनना येस इसोरनियाव फोथायनांगौ आसा खालामनांगौ बियो थारैनो सोखानो हाग्रा फाहामनो हाग्रा ना जसना बसुमतारी बिथाङा लिरदों प्रेज द लर्ड आंनि थाखाय आर'ज खालाम आंहा आखाइ सानाय बिखुंथिंबो एसे सायो फंबाय अके जागोन दा जोबनायावहाय जोङो आर'ज खालामगोन आं बे समाव खावलायखानाय थाबाय महिन बसुमतारी बिथाङा लिरदों आंनि मुङा महिन बसुमतारी गामि मथामबिल चार्च एनिएलसि अके थेंक इउ स' माच खिन्थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि 12 बोसोर जाबाय मोनसेबो बिजनेस साक्सेस जाया गोबांथार ऋणजों गोग्लैसोनानै दं अननानै आर'जआव लाफादो प्लिज जों दा जोबनाय फारसे आर'ज खालामगोन रजलिका नार्जारि बिथाङा लिरदों आंनि नखरनि थाखाय आरो आंनि सानै गथ'फोरनि थाखाय आफा इसोरनियाव गथायनानै हो ब्रादार फरायनायनि थाखायबो आंनि आर'ज खावलायनाया एसेनोसै गोजोन्थों आमेन अके आमेन थेंक इउ स' माच लुकास दैमारि बिथाङा लिरदों ब्रादार आंनि फंबायनि थाखाय बिना होदो बेरामजों सैसोनांनानै दङ गोबावसै जाहाथे इसोरा मोजां देहाखौ होफिनो जिसुनि मुङाव बाख्नायजाथों आमेन अके आमेन रजिता समफ्रामारि बिथाङा लिरदों आंनि आदानि फिसाजो हस्पिटालाव दंहैयो बिनि थाखाय आर'ज खालामना हो आदा जेन' थाब मोजां जानानै न'आव फैनो हायो ब्राइटलि समफ्रामारि अके दा जोबनाय फारसे जों आर'ज खालामनोसै आं खेबसेनो कमेन्टखौ फरायजोबनानै लानोसै नङाबा जोंहा समा गोबाव गैला सानसुमा नार्जारि आंनि नखरनि थाखाय आर'ज खावलायहरनाय आंनि बिमा बिफा आरो बिहि फिसाफोरनि थाखाय दुखुनि दाहाफोरनिफ्राय बारग'नायनि थाखाय आंबो बेंगालराव खामानि मावफैदों आंनि थाखाय सार अके थेंक इउ स' माच सानसुमा नार्जारि जों दा आर'ज खालामगोन बेनिफ्राय अनसुमै हाज'वारि बिथाङा लिरदों आंनि थाखायबो बिना हो ब्रादार मानो होनब्ला आंनि मोदोमनि सानाय सुनायफोरा सोखा जानाय बायदि अके जागोन आरो आंनि नखरनि थाखायबो आं माब्लाबा हमथा हायो एबा जोंफ्लाङो बेनि थाखाय आफा इसोरनियाव बिना हो ब्रादार आमेन अके आमेन थेंक इउ स' माच लिना नार्जारि बिथाङा लिरदों आफा इसोरा बाख्नायजाथों आंनि नखरनि साफ्रोमबो इसोरखौ सिगाङाव दोननानै बे गोब्राब बोथोरनि गेजेराव मोजां देहा मोजां जिबनजों फोरबो जिसुखौ सिबिलांनो हाथों अनलायनानै थानो हाथों बेनि थाखाय आर'ज अके जागोन थेंक इउ बे समाव जोङो आरोबाव फरायबावनि सार्जेन दैमारि बिथाङा लिरदों दिना दैमारि आंनि थाखाय आर'ज खालामगोन आं जोबोद बेमाराव दं आंहा लिभार आरो टिउमार आरो मेगनाबो
मोजां नुवा आरो आंनि गथ'नि फरायनायनि थाखायबो न'खरनि थाखायबो आर'ज अके बे समाव जों आर'ज खालामनि हालेलुया गोथां आरो गोथार अंख इसोरफा दानो बे समाव गथायदों फोरबोफा जि दिना दैमारि बे दिनैहाय देहानि सैनांनाय प्रब्लेमाव बियो गोग्लैसोनानै दं फोरबोफा गासै समयसाखौ नों मिथिगौ फोरबोफा बिनि गासै देहानि सैनांनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङावनो दानो गोजान खालामदों फोरबोफा बिनि सैनांनाय देहानि अंगफोरखौ नोंनि गोथार आत्माजों नों सुफुंदो स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै सैनांनाय देहानि अंगफोराव नों बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबोफा बेमारानो जायाथों मानो फोरबोफा जि बेमारावनो बियो गोग्लैसोनानै थायाथों मानो फोरबोफा बिनि आत्मायाव खोथा बुंदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा आरो बिथांनि न'खरखौ नोङो जेब्लाबो बेंनानै थादो गोजोननाय न'खर रंजानाय न'खर आरो अनलायनाय न'खर नोङो खालामदो फोरबोफा बिनि देहायाव नांगौ जानाय गासै देहानि गोहो आरो सक्तिफोरखौ नों होब्ला आत्मिक जिउआवल' सक्ति नङा फोरबोफा देहानि मोदोमनि थांनानै थानायनि सक्तिखौबो बिनि जिबनावनो थानो होदो हामबायनाय जोबोद गोसो आरो सास्त्र बासाय ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बेबायदि गोजोनथों थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय जयजित नाथिनारि बिथाङा लिरदों आंनि न'खरनि थाखायबो आर'ज लाफादो अके थेंक इउ दुनु हाजरे बिथाङा लिरदों आं सिगां चिन्ताराव आफा इसोरखौ हामबाय होनो आं आर'ज खावलायो दि आंनि देहानि थाखाय आं लोमजाबाय थादों आरो आंनि फिसालाफोर आरो आंनि फिसायनि थाखाय अके जोबनाय फारसे जों आर'ज खालामसिगोन रबिन शर्मा बिथाङा लिरदों जाय मासि दादा अके जै मासि आं फोरबो जिसुखौ नाजाव गोदान आंनि थाखाय आर'ज खालाम प्रार्थनायाव दुरबल गोबां टेनसनबो जायो अके आं आर'ज खालामगोन दे थिग दं इसोरखौ नाजावबाय इसोरा दिनै नोंखौ लिंनायखाय नों इसोरखौ मोननो हाबाय गोजोननाय थाबाय समाव जों फरायबावनि दादा आंनि मोजां देहाखौ मोननाय बायदि आर'ज खालामना हो दादा आं गोसो सोलायनो हानाय बायदि दादा जुजुसात बसुमतारी आमेन दादा अके आमेन थेंक इउ स' माच जों दा आर'ज खालामगोन बिलिता नार्जारी बिथाङा लिरदों आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम आदा जाहाथे बे गोब्राब बोथोराव जोङो इसोरखौ सिगाङाव दोननानै जेब्लायबो गाहाम न'खरखौ दैदेनलांनो इसोरा जोंनि फिसाफोरनि फरायनायनि थाखायबो आर'ज खालाम जाहाथे इसोरनि अननायजों गाहामै फरायनो हानाय बायदि अके जागोन थेंक इउ बिप्लबी नार्जारी बिथाङा लिरदों जै मासि ब्रादारा आंनि गथ'नि आर'ज खालामदो आरो आंनि हासबेन्डनि बिजनेसनि थाखाय आर'ज खालामदो आंहाबो समनि गेजेराव देहाया जोबोद साजोबो आरो दुरबल जायो बेनिखायनो आं आर'ज खावलायनाय गोजोन्थों अके थेंक इउ स' माच अब्ला जों बे समावहाय आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ जों फोजोबनि बेनिखायनो समाव नोंथांमोनखौ आङो हामबायनो आंनि बे हाबाफारियाव जाय बिथांमोना नायबाय बाहागो लाबाय बेनिखायनो जों दिनै बे कमेन्टआव जायफोरा आर'जनि खावलायनाय हरबाय साफ्रोमनि थाखाय आङो आर'ज खालामगोन बे समावहाय आरो जायफ्रानोखि फरायनायनि थाखाय गावनि न'खरनि थाखाय आर'ज खावलायबाय SSLC एग्जामनि थाखाय आर'ज खावलायबाय साफ्रोमनि थाखाय जों आर'ज खालामनाय बे समाव जोबनायाव नोंथांमोना गोसोजों आर'ज खालाम मेगन मिसिर इसोरा साफ्रोमजोंबो बोरायगोन जों आर'ज खालामो हालेलुया गोथां आरो गोथां अंख इसोरा फानो आफाखौ दाना बे समाव हामबायनो जोंनि गासै हाबाफारियाव थानानै दैदेनबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबायनो फोरबोफा बिसासखि बे समाव जों गथायदों फोरबोफा जायफोर बिथांमोना दिनै नोंनियाव फोथायनायनि गेजेरजों बे भिडिअआवहाय कमेन्ट खालामदों मेसेज खालामदों फोरबो साफ्रोमनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा जायफोर बिमा बिफाफोरा दिनै गावनि गथ'नि फरायनायनि जुनैहाय नोंनियाव आर'ज गथायबाय बे गथ'फोरनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा बिसोरनि आत्मायावनो थानानै हेफाजाब खालामदों बिसोरनि देरनायाव थानानै हेफाजाब खालामदों बिसोरनि फरायनायनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदों फोरबोफा मोजाङै फरायनानै गोसोआव लानो हानाय लिरनो हानाय आरो जाफुंसार जानो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबोफा बे समाव गथायबोदों फोरबोफा जायफोर बेक्तिफोरा दिनै संसाराव थांनानै थानायनि थाखाय मोनसे मोजां राहा लामानि थाखाय नागिरदों बिथांमोननि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा नोंनियाव जि फोथायनाय आसा आरो बरसानि गेजेरजों फैबाय गासैनिबो थांनानै थानायनि मोनफा मोनफा राहा लामाखौनो थाबैनो खेवनानै होदो फोरबोफा जायफ्रानोखि दिनै संसारावहाय थांनानै थानायाव रां रुफानि थाखा फैसानि जेंनाजों भुगिनांनानै दं आरो नोंनियाव आर'ज गथायबाय साफ्रोमनि न'खरखौ साफ्रोमनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा थाबैनो बिसोरनो सुंथानो हानाय राहानि लामाखौ नों होफ्लायदो फोरबोफा बिसासखि बे समाव गथायदों जायफ्रानोखि न'खराव गाव गावनि बेमार आजारनि बिमा बिफानि थाखाय गथ'फोरनि थाखाय आर'ज गथायबाय साफ्रोमनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि जिबनखौ नोङो दांदो आरो हुस्थ' खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिसोरनि गासै सैनांनाय देहाफोरखौ नोङो हुस्थ' खालामदो बाबा सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो स्पर्श खालामदो आरो सेखा जानायखौ होदो बाबा बिसासखि बे समाव गथायबाय बाबा जायफोरनोखि जेरैबायदि आसा आरो मिजिं बरसा लानानै नोंनियाव आर'ज गथायबाय साफ्रोमनिबो मिजिं आसा आरो बरसाखौ नोङो जाफुंहोगोन
आरो नोङो खोनासंबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबायनो जों बेखौ सों आर'ज सास्राबासा खृष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों। अब्ला बे समावहाय गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंजों जागायनायनिफ्राय जोबजासे बाहागो लानायनि थाखाय। नेक्स्ट आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय रिल्सनि गेजेरजों लानानै फैगोन। नोंथांमोना बेयाव कमेन्ट खालामनानै आर'जनि खावलायनाय हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन। अब्ला दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन गोजोन्थों। बाय बाय। थेंक इउ।